नोंथाङा मिन्थिगौ ना एसियानि दोहोन एबा फैसा गोनांसिन गामिया बबे हादोराव? नंगौ, एसिया हादरनि गेजेराव दोहोन गोनांसिन गामियानो जादों भारतनि हिमाचल प्रदेश रायजोआव। सिमलानिफ्राय खमैबो 90 किल'मिटार गोजानाव दं एसियानि दोहोन गोनांसिन गामिया। थारैनो बे गामिनि मुंखौ मादाबाग गामि होननानै मिन्थिनाय जायो। गासै मोन 230 नखरफोर थानाय बे मादाबाग गामिनि गासिबो नखरफोरानो खौथि खौथि दोहोन गोनां। नंगौ, नोंथाङा खोनायोब्ला सोमोनांनोबो हागौ, मानोना बे गामिनि नखर नखर बेसेन गोसा न' बां आरो गारिफोर दंजोबो। बेनि गुबै बाथ्रायानो जादों बे गामिनिफ्राय बोसोरै 175 कौटि रांनि आपेलखौ फाननो हाबाय थायो। बेनिखायनो बे गामिनि आबादारि नखरफोरा बोसोराव 35 निफ्राय 80 लाख रांसिम आरजिनो हायो, जायनि थाखाय हिमाचल प्रदेशनि मादाबाग गामिखौ एसिया हादरनि धोन गोनांसिन गामि होननानै गनायथिनाय जादों। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।